खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम दानायजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायनाय मेल खुंदों। आथिखालाव सुबुं समाजाव सोलिबोबाय थानाय आइजो माहारिनि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, फेग्रा मुवा बेसाद बन्द खालामनाय, बर' बिजोंनि जेंना सुस्रांलांनायनि थांखिजों खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम दानायजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायमेल खुंनाय जायो। गुबुन फारसेथिं जिल्लानि बर' समाज सिबियारि आइजो दैदेनगिरि भानुमति बर'खौ जिल्लानि गाहाय लिंथुमगिरि प्रतिमा बर'खौ जिल्लानि लेङाइ लिंथुमगिरि आरो सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे मेलाव खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसोरां बसुमतारी, नेहाथारि जितेन बर'जों लोगोसे मोनब्रै दखरा आफादनि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसानि मावख'आव जोङो दानानै लानाय जाबाय आरो बेनो जे जोंनि दानायनि थांखिया बर' आइजो माहारिखौ जोंनि समाजारि रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगाहोनाय आरो पलिटिकेलिबो जोङो कनसियास लाबोनाय आरो बेजों लोगोसे जिहेथु बर' आइजोफोरा ससियेलि इकनमिकेलि बा इडुकेसनेलि सोलोंथाइ बिथिं गासै बिथिङाव जोङो जोंनि जास्टिसखौ जोङो मोननो हायो आरो बेजों लोगोसे जिहेथु आइजोफोरनि जि इसुस बा समाज आइजोफोरनि जि जेंना जेरै बहाबा गोबां आइजोफ्रा दिनै रेप खालामजानाय बेफोरबायदि गोबां जेंनाया जोंनियाव जागासिनो दङ। जेनेबा वुमेन ट्राफिकिं आइजोफोरखौ गुबुन जायगायाव फानहैनाय बुथारनाय बा सोरबा आइजोल' नङा बा सोरबा हौवासा बा सोरनिबा फिसाजो फिसाला बिथांमोनाबो गुबुन जायगायाव फरायहैनानै गुबुन हारिफोरजों बुथारनाय जिनाहारि खालामनाय जाथाया जागासिनो दङ। दा बेफोरबायदि जेंना जुदि जोंनि समाज जोंनि हारियाव जायोब्ला जों बिनि सायाव भइस होगोन आरो बेखौ बन्द खालामनांगौनि थाखाय जोङो गभर्नमेन्टनिसिम जोङो भइसखौ होगोन आरो बेजों लोगोसे बर' माहारिखौ जिहेथु गेरेमसा माहारि दानायाव जोङो जेब्लायबो जोंनि राव हारिमु थुनलाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो एबसुजों लोगोसे ज'यै जोङो खामानि मावलांगोन।